ससेनिफ्राय मानि सावलायनाय बेखौथ' जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंगासिनो दं मान गोनां जोंनि आफादगिरि बिथां आरो गाहाय नेहाथारि बिथां जों सावरायलायबाय आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो जे बुंनाय जादों जे मोनसे बोथोर एबा अकेजन बा गैयालासेनो ओरैनो जोङो रंजा बाजा खालामनानै जों टाइमखौ नस्थ' खालामगासिनो दं ड्राग्सनि बाथ्रा जौ जुवानि बाथ्रा आरो जों खोमसि फोथायनायनि बाथ्रा जों गासैबो जेंनाखौ लानानै जिहेतु जों बड'फा मिसननि गेजेरजों हाबा मावबाय थादों दा बे हिसाबै जों खावलायदों जिहेतु बेखौ बोथोर अनुजायै जे हाबाफारि लानानै बिथांमोना लोंनाय जानाय खालामदों बिनि अनगायैबो गोबां बेबायदि रंजा बाजा लोंनाय जानाय खालामदों दा बे बाथ्राया एखेयानो जिहेतु दायो निउ इयार एबा दमासि एबा बैसागु मोनसे बोथोर होननानै जे रंजा बाजा खालामनाय बे खालामनाया जथेस्थ' बाउन्डारि बारदों होननानै जोङो मिथिगौ आरो बेवहाय रंजा बाजा खालामनायनि मुङाव जे फेग्रा मुवा जौ लोंनाय ड्राग्स जानाय बे हाबाफारियाबो समानै सोलिबाय थादों दा बेनिखायनो जों बुंदों जे निउ इयार एबा बैसागु एबा दमासि बे बोथोरनि रंजानाय बे रंजानाय फोरबोखौ रंजानाय बायदि जोङो खालामनांगोन आरो बेखौ रंजानायनि मुङाव जे जौ जुवा बायदिसिना बेबायदि फेग्रा मुवा जे लानानै दायो मोनसे जानाङै अघटन घटना जे एक्सिडेन्ट जानाय जे जौ लोंनानै बा बुलाय सोलाय जानाय गावजों गाव बेबायदि हिंसा हिंसि सानलायनाय बे जिनिसखौ नागारनानै जों मोनसे गोजोन समाज दानांगौ बे जिनिसखौसो जों दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायो जों बे बुङाखै जे जोङो जे बैसागु एबा दमासियाव रंजानो नाङा निउ इयाराव रंजानो नाङा जों बेखौ बुङाखै दुलाराय बर' फरायसा आफादा रंजानांगोन बा जों इन्जयमेन्टखौ लानांगोन खिन्थु लोंनाय जानाय बुलाय सोलाय बा ड्राग्स बेबायदि बेबहार खालामनानै रंजानायखौ जालदाब गारनानै गोग्गो समाज दानायाव जे बाहागो लानांगौ बे जिनिसखौसो जों दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों आरो बेखौ जोङो बुंबावदों जे बेवहाय रंजानायनि मुङाव जे बहाबा नोङो पार्क बानायनानै जे पिकनिक स्पट बानायनाय बा लावखार ओंखाम जानाय बे दफने बेबायदि जायगा नायै जायगा जौ लोंनाय बा ड्राग्स जानाय बिदि स्पट खालामनायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिर'धिता खालामो आरो बेखौ होबथानायनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों राहा लानाय जागोन।